गरम गरम साहा बेरेफुंजानि गरम गरम साहा ओरै गथ'आ गुदुं गुदुं ओंखाम जागासिनो दङ नै मा ओंख्रि होनदों मा ओंख्रि दद' गाव हारसिं जायो आंनो होआ मानो होआ आंनो दहाय दाउआबो नै दखाय हो आङो दा साहाखौ लोंगोना लानोसै दिनै ओंखाम जाया आङो साहाखौनो लोंसै मालाय बेनासो गाइखेरजों ओंखामजों ओमफ्राय बयलार भाजा मोनानि गुदुं गुदुं एसे दुंखांनायनि लोंसै आहा गरम गरम गाइखेर साहा थागसे खापसेल' जाबाय नै साहायाबो बेहा खामानियाव थांनो लाहार फाहार जागासिनो दं मैखि दैलेलै मोखां फुवाखै गन्थं फुवाखैदां ओरैनो थांगोन ना मागोन बिलाय नायलाय स्टाइलाथ' हनै अबावबा गांगा थोबफाफा जालायलायथारदों दे दाउनो आदार होलांदो बिफा दाउनो आदार होनानै थांनो नों होबासो जायो दाउआ आदारखौ आं होबा जाया होलांखा बिदिनो मोजाङै जानो दे जानो मालिक गोनाङाव जाफैखा दा मालिक गैयाबा मोनजानाय नङा मुरि लाबाय आंनो एसे मैयानि मुरि साहा लोंखांबासो खामानि मावगोन खामानि मावनानै गथ'खौ स्कुलाव दोननोसै 4 बोसोराव हाबबा दिनैनिफ्राय मैया 3 बोसोर फुरा जाबाय नालाय नेगोन निया जायो नामा ओमफ्राय मा होनदों स्कुल सिङाव मा खालायो नोंखौ नेनांगौ ए नों नेबासो थांगोन नेयाबा थाङा मुजायाथ' हारसिं बायना लानो रोंगैया मालाय बायना लानायखौ गानलांबाय थायो आरो गानलांबाय थायो ओमफ्राय आथिं गोजा थानांगौ नै एमब्रां ब्रां बुरिनि आथिं गावसो सेना लाबाय मुरि साहाखौबो दा लोंसै नों हरदो आं लोंसै हर आं जागोन मुरिखौ हर आं जागोन आंनो हर आं जागोन हर आंनोसो आं बायनायसो हर आं बायनायसो होमबा साहाखौ लोंसै आं फुदुंनायसो फिसाफोर थाबाथाय मोनजाया नुवाखै माबायदि सेनानै जायो ओमफ्राय बे बेदरजों ओंखामजोंखौ सोर जागोन ए बेखौल' होगोन आंनो बेल' मोनला बेल'खौ जाया आं नों जा बेल'खौ हर होनबा एसेबाव होदो बेल' होनबा सायाव सोमसां आयै मावंबाबाबो बेनो मावंबायाबाबो गवा नै हिनजावनि खामानि फुङाव सिखारबानो बेखौनो दांबाय था बेखौनो संबाय था बेखौनो जाबाय था बेखौनो सुबाय था सिखारनो बाबाबो गवा फुंनि टाइमावबो आरो मावंबाबाबो गवा गुसुआवबो लेथें फिथें जाना दंजोबो नै मैयानि फिसाजोनि बार्थडेनि ओरै न' सिङावबो दाउखि माला फैनानै हाबनानै खिना थाजोबखो 7थायावसो सिखारनो रोंदों दिनै बिलुनानै माखासेखौ उन्दैफ्रा लांनो लुगैना लांजोब्बाय दा एसे दंबावो आरो मामिनोबो बानायनो हो बानाया कारेन्टआ फुंबाथाय सोरांबाथाय मा जायो कारेन्टआनो थिंखिनि दैखौसो बाहायनांगौ थिंखिनाव दैयानो गैला एसेल'सै नै इसिनि जोबखाबाय नै इसिनिल'सै खोमा अरखौ मोजां खालामदोसो मा जुमाय सङाबा जाला अमानो आदार गैला जौबो थाइसेबो संनाय गैला दे नै दाना दैखराव ज' जाजाय बेखौ सुजोबनांगौ जाहैबाय नै लेंनो ओरैथ' दासिमबो जाखाङा मावजि बुन्दिया जाबाय दाजासै गेस जायो ओंखामखौबो जायाखै बे दाजासै मा जागोन बेलाय दोनदो दाजासै
Anh đừng thưa đâm à. Đây là cái tham mày mày không có năng đứng rồi. Mami tụi mày cũng nên là kẻ đứng này. Anh là cơ bờ. Lan là cái tham. Mami tụi mày cũng cái nơi anh là cơ bờ. Cô yên rồi mà.